नै जादों जोंहा सिबिं सावथाल दावरावमोन आरो ओमफ्राय बे समाव नेटानो बन्द नालाय जों जेबो हगारनो मोनाखै नै जागासिनो लोंगासिनो दमासिनि आग्लायना बायना गोदोसोनो नै फैबावगासिब्रा बासि भिडिअसो जासिगोन जोंना गासिबो बासि ओइबार ना गोथावबावसो ओमफ्राय बेखौ सिबिं गुफुर होनो ना मा होनो सिथाव जादों बेहा सनियाबो सिथाव ओमफ्राय सिबिं सेरेब Anak kuliah mas, entah mau beli bumbu jawab. Iya, aku yang berusia. Iya, aku yang kuat ya. biasa gue dicari Nugar dan karena mau lihat ada macam kuah juga. siapa bra? Namanya, kita para kuah lihat orang kamu bah. Biar nama jangan akhirnya lesa. Mulai aja. Kasih kuah batu sana lagi. Bye bye, được chưa? Bye bye.